이름 잡아놔서 미치마 이렇게 한번 해놔. 비그도 성분하고 그러긴 성분하고 그러긴. खुलुमबाय रायजो नोंथांमोन बिग स्वर्गियारि यूट्यूब चेनेलनि भिडिअ नायगिरि नोंथांमोनखौ बयखौबो खेनसेबाबो बरायनाय थाबाय। दिनैनि भिडिअआ मा जागोन नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ। दिनै जोङो फेक वायर प्रैंक भिडिअ बानायनो नागिरदों। रावबो बानायाखै नै बिदों बे लाइटजों प्रैंक भिडिअ बानायदों आं। ओमफ्राय नोंथांमोना नायलांदो माने बेखौ लाइटआ माने मोनसे बिदिबाथाय मोनसे स्ट्रेट लाइन ओंखारो बे खोमसिबासो नुयो नै ओमफ्राय बेखौ मानसिफोरा दिरुं सानानै ओरै बारगोन आरो जेरा बेखौ आं खिथागोन दा भिडिअखौ जागायनोसै थुदो। Era kira-kira parah pak. Tolong. No. भाषण कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी। No. दायो मानसिफोरा मिथिजोबबाय बैथिंबो माबागासिनो ना माने बुस्थुखौ जलायगासिनो गारि मिथिजोबबाय माखासे मानसिया मिथियाखै No. बहुत सब्सक्राइबर मिला था लेकिन मेरा मोबाइल का चार्ज नहीं था इसलिए ले नहीं पाया और बाद में मैंने DSLR लाया और रिएक्शन वीडियो नहीं की रिएक्शन वीडियो चैनल चैनल बिग स्वर्गियारि देव बढ़िया
그리고 성분하고 그리고 क्यों भी ओवर एक्टिंग करता है साला ओवर एक्टिंग की औलाद अब तेरे को बराबर होता नहीं क्या बोलने को चले एक काम कर 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग के वजह 이게 나마. dah ada kira kalau kawan lemak sini kau tahu beri nak ke Mozaang nang ke.